Say something that will make my day, 'cause these memories of her won't go away. They're haunting me so I can't sleep. She was a pretty little liar who cut me deep, 'cause she left me here alone. Nilai dot mew एसे बाजार खालामफैदों दिवालीनि नानिनि थाखाय ताराबाति माबाबाति ममबातिफोर लांफैदों एसे बाजार खालामनानै थाब थांफिनसै नैबे जाहैबाय लङा दालां बाजारनि दतमा बाजारनि बाजार खालामखांबाय एसे नै जिनिसफ्रा बुरजायानो जाबाय उन्दैफ्राबो फरखा फरखि बियो नालाय दिनै दिवालीखौ बिराद गोबावनि उनाव गामियाव दिवाली मानायसै बे बोसोराव जोंना हजों बेंगलरावथ' एकदम खालि थासिगोन नोमबाजैयाबो चेन्नाइआवसो दङ फैगोन सप्तायाव फैगोन हारसिं बाजार खालामनो दिगदार जाथारलै माथो नै एसे बुरजायानो लाबोथारबाय माथो दिवालीया मोजां जासिगोन थांनानै थाइगिरबो गायहैनांगौ रावबो गैया ओंखायनो खामानि दामानि न'आव थानानै देहाफ्राबो थिगानो जाथाराखैलै दासिमबो दाबो रिकभार जागासिनो मेङो बिरादनो थाबायबाथाय हामबा मोजां जासिगौ थालिर गायहैनांसिगोन बाथि सावनो थाखाय बाथिथ' बाहा दिनै केन्डेलसो सावनोसै जाहा हाब माइफ्रा मोनजोब्बायलै लामायाव देखायलांगोन आं नोंथांमोनहानो थ' थांगासिनो न'आव लेट जागोनलाय नङाबा मोनायाबो थाब जाथारो सारिथा साराय सारिथाबानो खोमसि जाखायो बाव थांगासिनो न'आव देग्लायसो लोगो मोनफैबायलै बे बोथोरखौ माइ हानायखौ फोथारफ्रा गोमो मोजां नुखायो गायनायखौथ' नुफैयासै खिन्थु नै माइ मोननाय हानाय एसे नुफैबाय गामि हाबबायबो जोंना नै पटाखा रुको अगरबत्ती देगा पापा नहीं पटाखा है पटाखा ये अगरबत्ती नहीं पटाखा है पटाखा बाद में खेलेंगे पटाखा नहीं पटाखा ही चाहिए प्लीज क्या पटाखा दे दो प्लीज पटाखा तुम कैसे फोड़ोगे मुझे पटाखा फोड़ने मालूम है ना आपको मालूम है हाँ ऐसा थ्रो करता तो साउंड आता ना मुझे मालूम है आप झूठ बोलते अरे नेगस ने पटाखा फोड़ना है आपको ठीक है रुको थालिर गायखांबालाय खुनुरुखुमनो पापा पटाखा दे दो पटाखा क्या चाहिए पटाखा उन्हें गुमा गोथाव हाय गुमा गोथाव बैलाय नानिनि आखायाव ओइ बे आमाय होलांदों आनै सन्द्रानि गुमा गोथाव बाथोन जानोसै हैप्पी दिवाली ये गुरुवे नमः वेरी गुड आता हूँ बाहर निकलता रुको नहीं बी केयरफुल हैप्पी दिवाली एसे फिसा फिसौ लाइटिं खालामबाय ओमफ्राय नै नानिया जोंना रेडि जाबाय हैप्पी दिवाली बोलो मेहर हैप्पी दिवाली चॉकलेट हैं हैप्पी दिवाली चॉकलेट चॉकलेट वाओ मेरे को ये वाला फोर चॉकलेट हैं
आ जाओ इधर आओ, दिखाओ सबको। हैप्पी दिवाली बोलो। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली डोली दीदी। डोली दीदी को सिर्फ, आपके दूसरे फ्रेंड्स को? यहाँ का हैं? हैप्पी दिवाली सरीना। और हैप्पी दिवाली दिया। और उधर बद्री बबिया। हैप्पी दिवाली बबिया बद्री। चलो। क्या बोला तुमने? और मम्मी को? हैप्पी दिवाली मम्मी। कितना ऊपर गया? बहुत ऊपर गया। पापा के लिए गाना गाओ। Tinani bari ebabonga, tinani bari ebabonga, tinggal rumah di Bangla, tinggal rumah di Bangla. ऐसा क्या? Tinani bari ebabonga, tinani bari ebabonga, tinggal rumah di Bangla, tinggal rumah di Bangla. बेनो जोंना स्मॉल सेलिब्रेशन दिवाली नि नोंथांमोना नायनो हायो गेटखौ एसे कैंडल सावदों ओमफ्राय लाइट जालायदों न'आवबो एसे लाइट जालायबाय गेले लोगोफोर होनबालाय wish you all a very happy Diwali safely गेले ओमफ्राय नोंथांमोनाखौ नेक्स्ट व्लॉगआव लोगो मोनफिनगोन good night everyone happy Diwali once again Happy Diwali!